Welcome back to our Girly Solution channel for Santaman. To dini जोङो थाखो 10 नि लेसन 3 नि प्रिभियास इयार क्वेश्चन पेपर खौ जों डिसकासन खालामनो नागिरदों आरो बे लेसना जायफोर फरायसाफोरा लेसन 3 नि बेसिक नलेजफोरखौ रोङा बिथांमोननि थाखाय नङा त नोंथांमोना जुदि बेसिक नलेजफोरखौ रोङाबा जों अलरेडी प्लेलिस्ट वाइज भिडिअ बानायखानानै दङ बेखौ प्रिपेयार खालामनानै नायजागोन त बिनि उनावहायसो नै भिडिअखौ जुदि नायोब्ला नोंथांमोना बांद्राय बुजिगोन होननानै आं आसा खालामो त ओंखायनो जायफोरा बेसिक नलेज गैया बिथांमोना लेसन 3 नि प्लेलिस्ट दंखायो 12 ना 13 भिडिअ बानायखानाय दङ बेवहाय थांनानै नायबानो जाबाय सोंथि वाइज जोंनिया बानायखानाय दङ आरोना त दा जोङो गोबाव खालामलासिनो दिनैनि बे भिडिअखौ स्टार्ट खालामदोंसै त आरो जायफोरा PDF खौ नांगौ होनदों बिथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामहरनो हागोन डिस्क्रिप्शन बक्सआव मोनसे कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ आरो बेवहाय कल खालामलाबायनाङा डिस्टार्ब जायो आरोना कल खालामलाबायबा त जुदि नांगौबा WhatsAppनि थ्रु जों कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय त फार्स्ट अफ अल जों मिन्थिनांगोन जे ax + by + c = 0 दा नैनि जोंनिया जोंनिया समानथाय थागोन बिनि स्ट्राक्चारा जोंनिया बेसिक स्ट्राक्चारा नैबायदि थागोन ax + by + c = 0 जेराव x आरो y सोलायस्लुफोर थामहिनबा नै मोननै सोलायस्लु जोंनि चेप्टारनि नामावनो जों मिथिखायो सोलायस्लुआ खैथा थागोन जोंनिया सोलायस्लुआ थागोन मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय त सोलायस्लुखौ जोङो x आरो y होननानै जोङो मेनसन खालामनो हायो बेवहाय त दानो जोंना नैबे जाबाय जोंना इम्पोर्टेन्ट जुदि a1x + b1y + c1 = 0 आरो a2x + b2y + c2 = 0 नि जुदि जोंना a1/a2 आरो b1/b2 नि माना समान जायाब्ला अब्ला समानथाय मोननैया जोंनिया मा जागोन दानसलायनाय जागोन आरो ग्रोब मोनसेया मावफुंथाय एबा एखुथा मावफुंथाय थागोन आरो मा जागोन बेयो खोरजानाय जागोन त जोंना डायग्राम आखिना नायदों जोंनिया मोननै हांखो लादों बेवहाय नायदों m आरो l हांखो मोननै लायोब्ला जोंना नै मोनसे कन्डिशननि थाखाय डायग्रामा बेबायदि जागोन आरोना नैया मोनसे बिन्दु जोंना दानसलायनाय जागोन आरो बेबायदि जायोबा जोंना नै दानसलायनाय बिन्दोआनो जागोन जोंनिया मावफुंथाय स ओंखायनो बेखौ जोंनिया मा जायो एखुथा मावफुंथाय एबा ग्रोब मोनसेल मावफुंथाय थागोन आरोना बे त इनिफ्राय नेक्स्ट जोंनिया कन्डिशन मोनसे दंलायनो नायदों बे कन्डिशना जाबाय जोंना a1/a2 = b1/b2 = c1/c2 अब्ला बेबायदि जुदि जोंना समान जायोबा बे नांजाबलायनाय जागोन जोबथायै गोबां मावफुंथाय थागोन आरो खोरजानाय जागोन सिमिलारलि जोंनिया 3 नाम्बाराव जोंनिया नायोब्ला a1/a2 = b1/b2 does not equal to c1/c2 अब्ला समानथाय मोननैया मा जागोन जोंनिया लिग हांखो जागोन मावफुंथाय गैया जागोन आरो खोरजायै जागोन थामहिनबा बेवहाय आङो दिन्थिखाना होनाय जोङो नैया l/l आ नैबायदि जोंनिया लिग जागोन आरो नैयाव जोंनिया नांजाबलायनाय जागोन त इनिफ्राय नेक्स्ट जोंनिया रोदा सानखान्थियारि आदब होनना जोंनिया जुदि बुंनो थाङोबा जाय माबायदि जोङो समानथाय मोननैखौ माबायदि जोङो मावफुंथाय दिहुनगोन थामहिनबा सलुशन खालामगोन बेखौ जोङो फजस्लायनाय आदब बा खोमोरनाय आदब बा दानखाव सानजाब आदबजों जोङो दिहुननो हायो दा जों नेक्स्ट स्लाइडआव थांलायदोंसै नेक्स्ट स्लाइडआव फैलाय नेक्स्ट स्लाइडआव जोंना कुइसन नाम्बारखौ डाइरेक्ट डिसकासन खालामदोंनिसै नै कुइसना फै जों 2019 आव से नाम्बारनि कुइसन बियो जे मोननै हांखोआरि समानथाय होनाय दोङो जरानै नैबे 1 नाम्बार कुइसनाव जरासे होनाय दोङो आरो 2 नाम्बार कुइसनाव जोंनिया जरासे होनाय दोङो बे जरानै समानथायखौ जोंनिया अपसनाव सोंदों 1 आरो 2 जराया खोरजानाय जागोन 1 आरो 2 आ खोरजायै 1 आरो 1 आ खोरजायै नाथाय 2 आ खोरजानाय आरो 1 जराया खोरजानाय नाथाय 2 आ खोरजायै दा नैनि अपसना जोंनि डी नम्बर अपसना जोंनिया राइट कारेक्ट एन्सार जागोन त मानो जागोन बेखौ आं बेवहाय खालामखाना होनाय दोङो त आं एसे बुंना होनसै त जेब्ला जोङो बिसोर मोननैखौ a1 नैया जों जिहेतु जोंनिया बेसिक स्टेन्डार्ड फर्मा जोंना a1x + b1y + c1 = 0 जायो त बेबायदि महरनि थानायखाय b खौ जों बिथिं लांनांगोन जोङो 5 खौ बिथिं लांबा जोंनिया मा जागोन -5 जाहैबाय अगेन सिमिलारलि सेम जुदि नैनि 5 खौबो लाङोबा -5 जाहैबाय ओमफ्राय a1 आ नैया 3 b1 आ 2 c1 आ -2 सिमिलारलि थिक बिब्दिनो a2 आ जोंनिया मा जागोन 2 b2 आ जोंना 3 इनिफ्राय c2 आ जोंना -5 जागोन जेब्ला जों a1/a2 b1/b2 c1/c2 नि मानखौ दिहुनो अब्ला जोंना a1/a2 जों b1/b2 जों जोंनिया समान जाहैया आरो बेबायदि जुदि समान जाहैयोबा बेखौनो जोङो खोरजानाय होननानै बुंनाय जायो थामहिनबा मोनसे मावफुंथाय जों थागोन इनिफ्राय नेक्स्ट 2 नाम्बाराव जोंनिया मा जाहैगोन बेखौबो सिमिलारलि बेबायदि खालामब्ला जों नैबायदि कन्डिशन मोननो हागोन a1/a2 b1/b2 does not equal to c1/c2 बेबायदि महरनि जायोब्ला जोंनिया खोरजायै जागोन त ओंखायनो डी नाम्बार अपसना जोंनिया मा जागोन कारेक्ट एन्सार जागोन
तो सेम बेबादि क्वेश्चन 2021 जेब्ला जोंनिया जायफोरा स्पेशल मेट्रिक आनजादखौ होदों 2021 नि तो बिथांमोना बे क्वेश्चनखौ मोनदोंमोन तो नायदो दा जोंनिया माबायदि सेम क्वेश्चन एखुथा मावफुंथाय दंना मा मोनसे समानथाया दङ जरा समानथाय जराया दं बेखौ जों चेक खालामनो दं आं डाइरेक्ट नेवहाय खालामखाना होनाय दङ जोंनिया एन्सारा जादों ए नाम्बार अपसना आरो माबायदि जायो जोंनिया A1 बाय A2 जों जेब्ला B1 बाय B2 जों समान जाया अब्ला जोंनिया बे मा जायो एखुथा मावफुंथाय जायो दा नेक्स्ट स्लाइडआव नायदो नेक्स्ट स्लाइडआव जोंना मा फैलायखो सेम 2 मार्क्सनि क्वेश्चननि फैबाय एबार मोननै अनजिमानि फारागा 26 आरो मोनसे अनजिमाया गुबुन मोनसेनि फानथाम बिसोरखौ दिहुन दा हमना लाबाय अनजिमा मोननैया x आरो y जेराव x आ y नि साय मा जागोन जोंनिया देरसिन जानानै दङ इनिफ्राय एकॉर्डिंग टू क्वेश्चन मा होनदों जे मोननै अनजिमानि फारागा 26 दा होमबा जोंना देरसिननिफ्राय उन्दैखौ जेब्ला जों माइनास खालामना होयो अब्ला जों बेसेबां मोनगोन 26 बेखौ इक्वेशन नम्बर 1 होबाय समानथाय 1 होबाय इनिफ्राय मोनसे अनजिमानि गुबुन मोनसे फानथाम थामहिनबा मोनसे अनजिमाया गुबुन मोनसेनि फानथाम नालाय देरसिना उन्दै मोनसेखौ फानथाम खालामना होबासो देरसिनखौ फानथाम खालामना होबा माने उन्दैनि समान जाहैगोन आरो बे मोनसे फानना तो ओंखायनो बेखौ उन्दैखौ 3 जों सानजाबनानै होबासो जोङो x जों माने देरसिनजों समान जाहैयो तो थामहिनबा दा जोंना x = 3y खौ जोङो 1 जेब्ला जोंना y x नि जायगायाव फज'ना होयोबा बेबायदि जोङो मोननो हागोन तो x = दा नाय एक्चुअली आं बेवहाय जोङो बांद्राय एक्सप्लेनेशन खालामनाय जायाखै माने एक्सप्लेनेशन खालामा होनदों आङो जोङो अलरेडि बेफोरनि प्लेलिस्टआव जोङो खालामखानाय होनाय जादों तो नै भिडिअनि बानायनाय टीमा बेनो जे जाहाथे स्टुडेन्टसफोरा माबायदि कुइसन फैयो लोगोसे माबायदि कुइसन फैबा एग्जामाव माबायदि लिरनांगौ बेखौ लानानैनो बे भिडिअखौ जों बानायनाय जादों तो ओंखायनो जायफोरा बेसिक नलेजफोरखौ रोङा बा बांद्राय बुजिया तो बिथांमोना सिगांनि भिडिअफोरखौ नायनानै लायोबानो जाबाय तो एबार नेक्स्टखौ नायदो 2 नाम्बाराव जोंनिया मा होनदों बेवहाय होनाय दङ नाय गं 5 पेन्सिल आरो गं 7 कलमाव जयै खरसाया जायो 50 रां जेराव गं 7 पेन्सिल आरो गं 5 कलमाव लोगोसे खरसा जायो 46 रां गंसे पेन्सिल आरो गंसे कलमनि बेसेनखौ दिहुन दा जोंना बेबायदिनो सिमिलारलि आगोलनि बायदिनो नायदो जोंना नै हमबाय जों मा गंसे पेन्सिलनि बेसेन x गंसे कलमनि बेसेन y दा जोंना एकॉर्डिंग टू क्वेश्चन 5x + 7y = 50 बेखौथ' जों जाखायोना मिथिखागोन बेखौबो रोंखागौ जोङो तो बेनिफ्राय नायनानै लादो आं बांद्राय एक्सप्लेनेशनखौ खालामला तो अलरेडि एक्सप्लेनेशननि भिडिअ दंखायो तो ओंखायनो बांद्राय टाइमखौ जों वेस्ट खालामनो सानलासै बार नेक्स्ट 4 नाम्बार पेजआव मा दङ नाय 4 नाम्बार पेजआव सिमिलारलि फैबाय मोनसे आयतारि बिबारनि जायनि गोलावा बेनि गुवारनिख्रुइ 4 बांसिन सोरगिदिं सिमानि खावसेया 36 बिबार बारिनि गोलावखौ दिहुन सिमिलारलि जोंनिया आयतारि बिबारनि गोलावखौ x हमबाय गुवारखौ y हमबाय दा x = y + 4 एकॉर्डिंग टू क्वेश्चन 4 मिटार बांसिन नालाय दा सोरगिदिं सिमाखौ जुदि खावनै खालामबा माने हाफ खालामबा 36 जायो होनना जोंनिया कन्डिशन सेकेन्ड कन्डिशनाव होनाय दङ दा इनिफ्राय जेब्ला जोङो सोरगिदिं सिमानि आयतनि सोरगिदिं सिमानि फर्मुलाया बयबो मिथिगौ मा 2 सानजाब मा जोंनिया लावथाय दाजाब अरथाय तो x आ जोंनिया लावथायमोन अरथाया जोंनिया y मोन सो 2 केनसेल जाबाय थांनानै बेबायदि मोननानै लास्टआव जोङो जेब्ला x नि भेलु y नि भेलुखौ पुट खालामो 1 आव x नि भेलुखौ मोनगोन 20 आयतारि बिबार बारनि गोलावा 20 मिटार आरो गुवारा 16 मिटार तो इनिफ्राय नेक्स्ट स्लाइडआव थांलायबाय जोङो नेक्स्ट स्लाइडआव फैलायबाय नै नायदो 2000 मायाव फैदों बे 2000 स्पेशल आनजादाव फैदों फर सानदोंमोन 2021 मोनसे बोखाव खोन्दोआ 1/3 जायो जेब्ला 1 खौ रानजाग्रानिफ्राय दानख'यो आरो बे 1/4 जायो जेब्ला 8 खौ बिनि रानजाग्राजों दाजाबनाय जायो बोखाव खोन्दोखौ जोङो दिहुननांगौ 2021 आव फैदों दा नाय नै बोखाव खोन्दोनि मेथ्स मोनसे फैखाथारो मेट्रिक आनजादावथ' ओंखायनो आं बुंनो सानो बोखाव खोन्दोनि अंक मोनसे नङा मोनसे फैयो जिहेतु तो नायना दोनखाबे मोजाङै तो जोंनिया फार्स्ट अफ अल हमना लाबाय बोखाव खोन्दोखौ x/y जोंनिया x आ जाबाय रानजाग्रा बेनिफ्राय y आ मा जागोन जोंनिया गाहायनिया रानग्रा तो जोंनिया न्यूमेरेटर आरो डिनोमिनेटर होनना बुङो इंलिशआव बुङोबा बेखौ रानजाग्रा बेनिफ्राय नैबे y आ मा रानग्रा तो फार्स्ट कन्डिशन होदों 1 खौ रानजाग्रानिफ्राय दानख'नो होदों तो रानजाग्रानिफ्राय 1 खौ दानख'बा 1/3 मोनो आरो नैबे एक्चुअली क्वेश्चना मिस्टेक जाना दङ नैबे रानग्राजोंसो जानांगौमोन रानजाग्रा नङा नैबे रानग्राजों मा खालामनो होदों जोंखौ 9 खौ दाजाबनो होदोंमोन तो दाजाबना होबाय तो नैबे लास्टआव जोंनिया जेब्ला सल्युशन खालामो केलकुलेशन खालामो अब्ला जोङो मोननो हागोन बोखाव खोन्दोआ 5/12 तो बेखौ मोनबाय दा बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय जोंना कुइसन नाम्बार 2 मा फुंथाय खालामनो जोंहा 8/x - 9/y = 1 10/x + 6/y = 7 दा नैबायदि कुइसनाबो जोंना इम्पोर्टेन्ट एक्चुअली नैबे जों जुदि कुइसन नायोबा जुदि एक्सारसाइज सोंथियाव नायोब्ला सोंथि 3.5 ना 6 आव फैद दङ
बा जोंहा देग्लाय जिहेतु जोंनिया 40% सिलेबास रिडिउस खालामदों थ' बेबायदि अंकआ जोंनिया फैयाबो जानो हानाय थ' अब्लाबो आं जिहेतु प्रिभियास इयार कुइसन पेपाराव जिहेतु फैदों अब्लाबो आं खालामनो हादों थ' नोंथांमोना सिलेबास रिडिउस जानायखौ जों बिनिबो भिडिअ बानायखानाय दङ बेवहाय नायनानै लाबानो जाबाय माबे फैगोन माबे फैया थ' ओंखायनो गावबा गाव बेफोरखौ नायनानै मोजाङै फरायबानो जाबाय दा बेखौ आं बांद्राय बुजायनो थांला नैयाव जों मेनसन खालामनानै लिरखाना होनाय दङ आरामसेनो नोंथांमोना नायबानो बुजि मोनखागोन थ' नायनानै लिरनो लाबानो जाबाय एबार जों नेक्स्ट स्लाइडआव थांलायनोसै नेक्स्ट 6 नाम्बार स्लाइडआ बिनि आधा होनाय दङ नैया थ' आं खेबसे दिन्थिना होलांदोंसै नोंथांमोननो माबायदि लिरख'ना लाबानो जाबाय भिडिअखौ पस्ट खालामनानै थ' एक्सन नांगौबा अलरेडि आङो बुंखाबाय थादों बार बार एगेन एन्ड एगेन जोंनिया भिडिअ बानायखानाय दङ बेफोरनि थ' नायना लाबानो जाबाय थ' दा नै कुइसनखौ जुदि नायोब्ला जोङो नैबे 2020 फैदों आरो 2016 फैदों आं दानि बावैसो होदों नोंथांमोनखौ जे बोखाव खोन्दोनि अंक मोनसेबाबो मोनसे नङा मोनसे फैयो 2020 आरो 2016 फैदों आरो दानिनि आगोला 2021 आव फैदों बोखाव खोन्दोनि अंक थ' ओंखायनो बोखाव खोन्दोनि अंकआ मोनसे मास्ट बि फैखागोन थ' नाय नैखौ जब आरो फान मोननैजोंबो दाजाबनो होदों मोननैजोंबो दाजाबबाय 9 by 11 मोनबाय बेनिफ्राय बेजोंबो मोननैजोंबो 3खौ जुदि जोङो दाजाबदेरोबा 5 by 6 मोनो अलरेडि जोंना बेफोरखौ खालामखाना होनाय जादों नायदो इयाव भिडिअ पस्ट खालामनानै जुदि नायनो गोसो दंबा नायबानो जाबाय आङो लिरनायखौ माबायदि लिरनांगौ आङो श' खालामना होदों खनसे बेनिफ्राय नेक्स्ट जोंनिया थांलायनोसै नेक्स्ट स्लाइडआव जोंनिया नाय दानिनि बायदि फैलायबाय नैबे जोंनिया आं एगेन बुंदों नैबायदि कुइसना जोंनिया रिडिउस जानाय सिलेबासाव गोलैयाबो जानो हानाय थ' ओंखायनो नोंथांमोना मोजाङै नायना लाबानो जाबाय अब्लाबो आं 2020 फैदों होननानै खालामना होनाय जादों नैया नेक्स्ट बे थांगोन जोंनिया पस्ट खालामना लाबानो जाबाय जुदि नोंथांमोननो नांगौबा आरो पिडिएफखौ नांगौबाथ' अलरेडि बुंखायो आङो पिडिएफ फाइलखौ नांगौबा WhatsApp नाम्बार होनाय दङ कन्टेक्ट खालामनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय फैलायबाय 9 माबा पेज नाम्बार 9 दा पेज नाम्बार 9 नोबो बोखाव खोन्दोआ मा 2019 आं बार होनदों जे बोखाव खोन्दोनि मोनसे अंक फैखाथारगोन 2019 नोबो बोखाव खोन्दोनि अंकआनो फैदों थ' श' खालामना होनाय जाबाय आंनिया बोखाव खोन्दोनि अंक एक्सप्लेनेसन खालामला मोनसे टाइपनिनो कुइसन नालाय सेम टाइप कुइसन थ' ओंखायनो रिपिट कुइसन फैबाय थानायखाय आं एक्सप्लेनेसन खालामाखै बेखौ बांद्रायबो थ' 10 नाम्बाराव नैया एगेन आरो बेबायदि कुइसन आं नैबेखौ बुंलायदों 2019 फैदों 2017 फैदों खेबसे लिरना लाबाय माबायदि नायबानो जाबाय खनसे खिन्थु बाट सिलेबास रिडिउस खालामना बेबो फैयाबो जानो हानाय बेबो कुइसना गैलियाबो जानो हानाय खेबसे अभारभिउ बायदि श' खालामना होनाय जाबाय बेनिफ्राय लास्ट दोंलायोनो जोंनिया नायदो नैया नैबे नाम्बारा जोंना 2018 फैदों दा समानथाय जोबथायो ना अनजिमा ना मावफुंग्रा थायो अब्ला जोंना ए आरो बि नि मानखौ जोंखौ दिहुननो होदों जा जोबथाहैयै अनजिमा मावफुंग्रा थायोबा जोंनि कन्डिसना माबायदि जायोमोन नैबायदि A1 by A2 B1 by B2 C1 by C2 जायो बेयो जोंना जोबथाहैयै मावफुंथाय जागोन थ' A1 B1 आरो C1 फोरनि कम्पेयार खालामबा A1 आ 2 B1 आ 3 C1 आ जोंना -7 A1 आ जोंना A-B A2 आ A-B B2 आ जोंना A+B ओमफ्राय C2 आ जोंना नैगोना 10 फैबाय इखो इथिं लाना फैनांगोन जोङो स्टेन्डार्ड फर्म माइनास फैबाय ओंखायनो थ' बेखौ जों केलकुलेसन खालामबा नैबायदि मोननो हायो नैया आं श' खालामनाय जाबाय श' खालामनाय आरो नैबे जोंनिया नैबे बेवहाय नैबे जोंनिया जानायनि रिजनानो जाबाय जोबथाहै मावफुंनो थानायखाय खालामबा जोंना मोनसे इकुवेसन 1 मोनबाय बेखौ बेनिफ्राय उनाव मोननायनि उनाव जेब्ला जोङो मिथिलाङो नैया बिथिं मोनबाय जों केलकुलेसन खालामबा ए नि मानखौ मोनगोन 5 बि नि मानखौ मोनगोन मा 1 सिम्पल बांद्राय हार्ड नङा बेफोर अंकआ नाम्बार चेप्टाराव फैलायबाय एबार 12 नाम्बार चेप्टाराव जोंना मा दं नायलायदो आयतनि दब्लायथि आरो गुवारखौ लावथाय आरो गुवारखौ दिहुननो होदों 2018 आरो 2015 मेट्रिक आनजादाव फैदों नायना लाबानो जाबाय आं खेबसे श' खालामना होनोसै अभारभिउ नायदो नैया हमना लाबाय आयतनि